15 आगस्ट 2020 भारत उदांस्रि साननि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिबाय। दिनै खन्थाइ दोंसे लानानै फैदों। खन्थाइनि मुं गोजोन नागिरनानै। आं सिरियै दङब्ला सानना ला बियो नोंनिसिम बोर। आं मिनिदोंब्ला बियो थांना थानो सोलोंनाय। आं गाबदोंब्ला बियो जोबोद गोसोखांनायनि थाखाय। आं खन्थाइ सुजुदोंब्ला नोंनि मुङै गोरबोआव दाबो जायगा दं। नों बेखौ गनायब्लानो जाबाय। गोलेरनि एंब्रा एंब्रा मनग्लाबनायाव माब्लाबा सान आरो अखाफोरा सोरां होनाय रादायनिफ्राय उनफिननांदों, जायखौ आं थोरसियाव दै लानाबो नायखांबाय। मोनाबिलियाबो मिथिंगा बिखानिफ्राय एखनबा सिरियै खारखोमालाङो। बेबादिनो आंबो दिनै जेनख्लादोंसो। नोंहा जुदि बेयावनो गोजोननाय दङब्ला आं सानो नोंखौ नेवसिनाया गोरोन्थि नङा। गोजोन्थों।